guys. Nonton kali kedan moनसे video गासिखौबो फिन खेबसे बरायनो थालायबाय दिनैनि भिडिअनि जाहैबाय माने दिनै जोङो गामसा डेन्स खालामनो थांनायदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय था जोबजासिम आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय आरो मोजां नुदोबालाय सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ नङा होमबा थांबाय दों र' जोङो दा दुब्लि बारिखि थांदो आरो ना माखा आंनियानो आंगा नै मा जादों इंलिस गोर्रानो लाना फैदों आङो ओमफ्राय हुगारनो नांलाजोबदों हुगारदों आङो नांलाजोबदों नै हुगारनो जायाखै बाला दाम गोसानि नालाय लिकुइड थिखाखैलै नानिमोन खन्था अरायनाया बै नामा मा एसे साफा साफा सिख्लाफोर सेंग्रा जानायबा गोसोथोगौमोन आं नोंसोरखौनो आयौ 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 नै लाखाबाय गामसाया लाखाबाय नै गामसा गाननानै दा रिल्स बानायनोसै आरो नुनो मोनगोन गाइसमोन नुनो मोनगोन मा जादों माखौ नायदो मोनां अबस्थालै गाइसमोन फायलाय नोंसोरबो नुजा बालनि मा आंखौल' नुजायो इनो नुथारगोन ना बैया खाराय जानो मोनसे खिथिजोबना हरगोन नोंसोरखौ साला मोनथारसिगोन मोनबायानो इनो मोनथारनाय अबस्था जाथारना दङ मोनथारबाय नै माइफोरा जि मोजां जादों लोगोफोर नायलांदो एसे माइफोरखौनो नै जा मोजां खिन्थु बैया माबा नुदों आरो ना माइखौ रोजा नुथारदो इनो मा रोजा गायदो गुबुन गायसोदो ओइनो मालाय रिल्स बानायग्राफोरा जोंनि दुब्लिफोरा बिफोरनो आरोना बेफोरावनो माइ गायो जोङो दैज्लाङाव र' नानिमोन मा खोनियालै केमेरायाव खिथि जानो गिनानै ओरैबायदि गारजोबना थांबाय आंखौ हारसिं दा रिल्सखौबा थेंथेर मेंथेर मोसासिगोन ना खायलें खुइलें केमेरायावबा नुजानो हाया रिल्स बानायनायावबा एक्सपार्टलै खायलें खुथें एखि खौवे मोसासिगोन दा जि मोजां मारायनि माइ बानायबाय लोगोफोर ओरैनोसो थादो दे नै ससमा गानलायलांबाय नै लुंगि दे भिडिअ खालामनो नोंसोर खानि आरो गामसा गाननायफोरसो सोलायदों नै लोगोफोर गामसा गानना भिडिअ खालामदोंमोन आरो ना मी मोखांखौनो नुवाखै लालायना गामसा गानलायना भिडिअ खालामफैदोंमोन दुब्लि बारियाव गाज्रि दामो गामसा गानना भिडिअ बानायनायखौ गाज्रि दाम आयौ मा
Rồi. Cứ lấy chụp bài, lấy cúp phở. Clip bài. Này là cái phở photo là nên mà giờ mới ta đi khăn nhỉ này lấy. Isin photo là này cái này nè. Cá thôi mà. Mới nào giờ bé na video khalam na này thằng nó ra bài này. 아, 소스메야 문치야 뭐 타크. 네, 마바 오카머니 카이 마야는 그무 자다르나. 아이 문치야 말라이 큼 섬레레 마르 무슨 자다. 이 퍼키 오카머니 카이 마야는 그무. 네, 이 감사간나 비디오 반응 फैनाया जाबाय र' जोंना थांनोसै. ले लोगोफोरनै फैबाय जोङो. लानानै जोंनिया नै फख्रि जोंनि नङा देसुं. जों गामिनि फख्रि. फैबाय नै जों गामिया नै बारि सिंखिसो थांदोंमोन जोङो मोनालायबाय भिडिअ मायबा मायबि लानायानोलाय आइ नै सिखानाया मालाय जोंखौ नेस्लाबलाय थांदो इसोरलाय आइ नै अमा आदारनो थांग्रोबायनो खानि मालाय अमा फिसिदो खोमा उन्दुनोसो थांदो खोमालै इसोरो एक्टरदो रायलायनो थांदो एक्टरदो रायलायनो दों होजाथारबाय इसोरो रायजो हरनायखाय दं थांदो दे लोगोफोर भिडिअ बेखिनियावनोसै